रिएक्शनखौ नायग्रोना लानि 1000 रिएक्शन दङ बेयाव नायनि जों रिएक्शना सोर साबैसेनि रिएक्शना माबायदि लाइक होदों 508 ओमफ्राय मिनिदों 471 सोमोजादोंबा मोखावदों 38 रागा जोंदों 24 बेनि उनाव मोजां मोनदों अनसायदों 11 आरो केयार खालामदों साबाया आरो दुखु नांदों मात्र साथामा So guys जों नायलांनि साबैसेया माबायदि कमेन्ट होदों बे भिडिअ फट'नि सायाव ललिपप फिगारसो वाव ओमफ्राय सेकेन्डखौ फरायनि सैथारलालां बेखौ खाथियाव थाबा गाग्लिगोनसो आं ओमफ्राय उनाव फरायनि बिदिखौ बेन खालामजोबनांगौ साला आरे मा बुंबावनो सेक्सि मालसोलायबावलाय सेक्सि मालसोलायबाव बेनि उनावहा 9C आं बुजिया बेखौ मा ड्रेस बेलाय वाव ओमफ्राय सासेया मा बुंदों बर' टिंकु नेकि इथु वाव ओमफ्राय वाव that what a sexy लायबाव सासे ओमफ्राय सासे गोबाबाय माने बिनि आखलखौ मोजां मोनाखै ओमफ्राय सासेया बुंदों हासना होनोसै नामा गाथाखौ ओमफ्राय सासेनि रिएक्शन ओमफ्राय सुपार नुदों दे मोजांबो मोनग्रा दं ओमफ्राय हिजरानो सोरबा ओमफ्राय मा बुंदों नायदो बेफोरबायदि जानो लुबैबा हासना लाग्रोथों होननासो आं सानो मा होनबावनो आरो खर' गेसाव बिदा गेसोना हिजरासोरा ओमफ्राय बाहुबलि ओमफ्राय आब'आ एक्ट्रिस जानो समायसोगोन ओमफ्राय हिनजाव जाखानायमोनबा थिग जागौमोन जोनोमाव वाह क्या सेक्सी लग रहा है बिसि ओमफ्राय सोरबाखि कालचारनि मानसिया बिदि खालामो नामा मा एसेबां बदनाम खालामो गावखौनो लाजिनाय गैया नामा नोंहा स बेबायदिनो गोबां बे पिक्चारनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों एसे आंबो सानदों बे मोनसे पार्ट अफ एन्टारटेनमेन्ट खालामदोंमोनब्लाबो एसे जेनेबा मानसिया बिनि सोमोन्दै मा बुंगोन सोर मा सानगोन बेफोरखौ एसे बुजिनानै खामानिफोरखौ मावोब्ला आदा मानाब लाभलि ब्रह्मआ मोजां जागौमोन आंबो सानो जायनि जाहोनाव गिदिर जेनेबा फिल्म इन्डास्ट्रिखौनो बुंनांसिगोन आरबि प्रडाक्शनावहा एलबामफोर खालामनो बहुत चान्स मोनबाय थायो ओमफ्राय गोबां मानबो दङ दा बिनिखाय आदा मानाब लाभलिया बे हाबाखौ बेफोरबायदि हाबाफोरखौ मावाबानो जाबाय सिगांबावैनि मोनसे पिक्चार दंबावो आरो मोनसेबाव ड्रेस बेबायदिनो मा होनबावनो स एसे सांग्रां जानाया गाहाम होननानै आंबो सानो ओमफ्राय आदाया जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एसे जेनेबा समाज आरो मानसिफ्रा मा बुंगोन बा सिख्लाफोरा मा बुंगोन बा नोंनि गिदिरा मा बुंगोन दा हमना ला नोंनि उन्दैफ्रा गोबां जात बुङोब्ला नोंबो मालाबा बेजार मोनगोन नङा होमबा बेलाय आंनि गोसो बे आंनि गोसो आं गोसो बायदि मावनो हागोन नों बेखौ साननो हागौ नाथाय बे नोंनि गोसो बायदि खालामनायखौ माखासे मानसिया बाजायो बे आं गाना आंखौ मिनिथों आंखौ रायथों बे आंनि गोसो होनना सानोब्ला बे बेसे गोरोन्थि जागोन मानोना जोङो मिलायनानैसो मोनसे ससाइटियाव थायो दा हमना ला बेफोरबायदि माबाखौ खालामोब्ला आरो ससियेल मिडियायाव बेबायदि भाइराल जायोब्ला एसे गावनो गाव लाजिनो गोनां आरो मानसिफोरा नोंखौ नुब्ला जुदि मोजां मोनग्रा फेनब्लाबो आंबाबो नोंखौ नाजावनाय नङा आरो नोंनि माबा मोनसे आपडेट गोदानफोर फैदोंब्लाबो बेखौ जोङो नायनाय नङा बेफोरबायदि माबा मोनसे जागोन आरो बेनिखाय
सापर्ट खालामजानाय नङा नोङो बेनिखाय आदा मोनाब्लाब्लिया बेफोरबायदि हाबाखौ मावाबानो साबसिन होननानै आं सानो आरो